खुलुमबाय दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिंथियो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। दिनैनि खौरांफोरानो जादों बर'नि गेजेराव मोनसे जोबोद बाख्नायजाथाव रासिया आरो इउक्रेन हादोरजों गिलु बालु दावहा सोलिबाय थानाय समावबो इउक्रेन हादोरनिफ्राय MBBS डिग्रीखौ मोजाङै उथ्रिसारनानै बिटिआरसिम मोनफैनो हाबाय। बर'नि फिसा इभान्जेलिन बसुमतारिया गोब्राब नाजानायनि गेजेरजों इउक्रेन हादोरनिफ्राय MBBS डिग्री लाना फैनो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव लाबोदों। बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुंसारि बिमा निवेदिता सुनि बसुमतारी आरो बिफा अपुर्ब बसुमतारीनि नायल'जाल' सासेल' फिसाजो। बिथांखौ आम्बागाव दख'रा फरायसा आफाद आरो इउपिपिएल दोलोआ गोजोनै बरायहैदों। हरखाबै आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचान्द काटारिया क'क्राझाराव दावबायफैयो। गुवाहाटीनिफ्राय राजधानी एक्सप्रेसजों मानगोनां गभर्नरआ क'क्राझार ट्रेन स्टेशनाव ओंखारफैयो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मानगोनां काटारिया CIT क'क्राझार मेडिकेल कलेज आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नुजाथिफैदों। दानि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मा जामारखो आरो बबे लामाजों? आरोबाव एक्स एनडिएफबिफोरनि मोनसे मोजां जाफुंसारनाय। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव साबा लाइमोनफोरखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानाय खामानियाव हमनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला साबा लाइमोनफोरनि गेजेराव साब्रै हौवासा आरो सासे हिन्जावसा। बिसोर लाइमोनफोरा ओरैबायदि ड्राग्स एडिक्टेडमोनदि बिसोर ड्राग्सखौ बिजिनि गेजेरजों बाहायनाय जादोंमोन। बर'नि माहारियारि फरायसा आफाद एबसुआ तामुलपुर आरो गरेस्वर पुलिसनि बादानि केसफोरनि बिजिरनायखौ मुसलपुरखौ बोस्लायनानै रङियायाव लाबोनायखौ गोजोननाय गैया। एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंनाय बादिब्ला गौहाटी हाइकर्टआ रेसपन्सिबल दं होननानै बुंदों। बेनि सायाव मानगोनां दिपेन बर'आ आसाम सरकारनि हायार अथ'रिटिफोरजों सावरायगोन होनना फोरमायनाय जायो। 23 आगस्टआ जागोन भारतनि थाखाय गोजोनथाव जारिमिनारि सान। मानोना भारतनि अख्रांमायारि गौथुम इसर' एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसनआ अखाफोरनि सायाव बिजिरसंनो दैथायहरनाय चान्द्रयान-3 आ अखाफोराव आगान हैगोन। थांनाय 14 जुलाइआवनो चान्द्रयान-3 खौ अखाफोर फारसे दैथायहरनाय जादोंमोन। इसर' एबा भारतारि अख्रां गौथुम फोरमायनाय बादिब्ला फैगौ 23 आगस्ट बुधबार खालि मोनाबिलिनि 6 रिंगा 4 मिनिटआव लेन्डार मडुलाया अखाफोराव आगान होगोन। बावैसो सिगां रासियानिफ्राय दैथायहरनाय लुना 25 आ अखाफोराव बानायनि सिगांनो क्रास लेन्डिं जादोंमोन। नाथाय भारतनि चान्द्रयान-3 आ जाफुंसार जानो हागोन ना? आरोबाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिखौ बिथा खालामनानै मोनसे गोदान बर' सावथुन ओंखारगोन। बारमोदाइ फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजागोन। बे सावथुननि मुङानो जादों जों बर'। बे सावथुननि लिरगिरियानो जादों मिथुराम ब्रह्म आरो सावथुनखौ बिथोन होदों नायस्रां गयारी। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायोदि बे सावथुनखौ फैबाय थानाय 3 सेप्तेम्बराव रिलिज होगोन। आथिखालाव राजा लामायाव हान्थिनाया जेरैबो गिथावना जानानै फैबाय। बेबायदिनो नलबारि डिस्ट्रिक्टआव दुखुनांथावना मोनसे लामानि जाब्रबथाय। गंसे गोख्रै खारबाय थानाय ट्राकजों आरो गंसे स्कुटिजों सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव सासे सेंग्राया जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सासे सेंग्राया गोब्राब जोखोम जादों। थैनाय सेंग्रानि मुङानो जादों प्रान्जल कलिता। जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय ककाली कलिता। बिटिसिनि गरखा समाजनि 3थि गायसनथाइ सानाव मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां प्रमद बर'आ फोरमायदोंदि उदालगुरियाव गरखाफोरनि थाखाय दुर्गा मलनि मुङै गंसे अडिट'रियाम लुफुंनानै होनाय जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिसिनि बयबो रायजो राजाफोरा गोजोन खौसेयै थानायखौ बिथां प्रमद सारआ हास्थायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो।